आङो दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै गासै आसाम हादोर आरो बिटिआर हालामाव फैगौ लोक्षि फुजानि बयनिसिमबो सिबिनाय अननाय हामलायनाय जासिहरबाय। दा जोंहा बिटिआर सोरखारनि बानजायनायाव सेथि खेबनि थाखाय 6 सिडुल इन्टारप्रेनियर लीग खेला जानो थांगासिनो दं। बेयो जाहैबाय जोंनि नर्थ इस्टनि ट्राइबेलफोरनि गिदिर महामिलन। बेयाव जोङो गथै 6 सिडुल काउन्सिलफ्रा बे खेलायाव बाहागो लागोन। सेथि खेलाया जागोन जोंहा बेखेवजेननाय खेलाया जागोन उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि जायगायाव आरो 10 थारिखनिफ्राय जोंनि बे चिरां जिल्ला बिजनी हालामाव बे खेला जानो थांगासिनो दं। जोंनियाव गासै बिजनीयाव मोनबा खेला जागोन। 10 थारिखआव जागोन जोंहा चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिज'राम भार्सास जयन्तिया हिल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मेघालया। आनिफ्राय 12 थारिखआव जागोन चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिज'राम भार्सास लाई अट'नमास काउन्सिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल। आरो 14 थारिखआव जागोन गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मेघालया भार्सास चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिज'राम। 16 थारिखआव जागोन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर आसाम चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिज'राम। आरो जोबथा खेलाया चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै 18 थारिखआव जागोन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर आसाम भार्सास जयन्तिया हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मेघालया। आं बिनि गेजेरजोंनो गोथै बिटिआर ओनसोलनि आरो आसाम हादोरनि रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बे एफा गिदिर खेला सेथि बारनि थाखाय जानो थांगासिनो दं। गतिके बे खेलायाव ओनसोलनि गोरों गोरा रायजो राजाफोरखौ गासिबखौबो ज' फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। जोंनिया दा चिरां डिस्ट्रिक्टआव बिजनी हालामाव जागोन बिडिएसि फोथाराव जागोन। बेयो कमप्लिट प्रिपेरेसना अलरेडि कमप्लिट होनबाबो बुंद्रायनाय जाया। बेयाव मोजां रोखोमनि जोंनाव प्रिपेरेसन जागासिनो दं। फिल्डआबो जानो थांगासिनो दं आरो बेयाव खुनु साननांगौनि खोथा गैला। बान्थाखौ ओरैबायदि होनाय जादों चेम्पियनशिप टीमनो 3 लाख रां होनाय जागोन आरो लोगोसे ट्रफिबो होनाय जागोन। आरो रानार्स आपनो 2 लाख रां होनाय जागोन आरो ट्रफिबो होनाय जागोन। आरो थार्ड प्राइजआव होनाय जागोन 1 लाख लोगोसे ट्रफिबो होफानाय जागोन। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब Ispl आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि 4 जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउंसिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउंसिल, लाई अटोनोमस काउंसिल, मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल, साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउंसिल, कार्बी आंलं अटोनोमस काउंसिल, डिमासा हासाव अटोनोमस काउंसिल, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो